आहम फोलेरनि गोमोथाव तलातल न'आव दा गेटआव जों हाबजेनबाय। नायलांबाय थानाय भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे। गोदोनि राजा महाराजा समनि गुलि गावग्रा बेयो। गोदोनि थेङा नै बेबायदिमोन। नायनानै ला नै नोंथांमोन रायजो राजा गोदोनि थेङा माबायदिमोन नायलाय। तलातल न'आव हाबनो थांगासिनो दं नै लोगोफोर, नायलांबाय थादो तलातल न'आ माबायदि जायो। तलातल न'नि सिनारिया नै माबायदि गोमोथाव। तलातल न'आव हाबनायनि लामा नैजों हाबजोबदों। ओरैजाय लोगो मोनहैगोन नै बेयो तलातल न'आव हाबनायनि लामा नै। महाराजानि चेम्बारमोन नै तलातल न'आव। तलातल माने सिंजों सिं न'। बांकार सिस्टेमनि आरोना, बांकार बायदिसिना गोदोनि राजा महाराजानि बांकार। बेबो आखाइजोंनो बानायनाय गोजा लोगोफोर, नायलाय तलातल न'आ जोंना माबायदि। नै बे गासैबो आखाइजों बानायनाय गोजा, मेचिन गैयामोन गोदोनि। नै आरो नै बेजों हाबलांनो हायो, नै दन्दर दङ जोंना नैबेजों। जों दा हाबलांनोसै। बेसे गोमोथाव नायलांबाय थानाय लोगोफोर, माबायदि तलातल न'आ। तलातल न'आ नै जोंना। जेरैबो लामा दंजोबो नै ओरैजाय। राजा महाराजाफोर जिरायोमोन बायदि मोनदां। नै गासैबो दा अन्थाइजों बानायजोबनाय गोजा, अन्थाइनि दानख'नाय। माने सार बिराद गोलाव। बिराद गोलाव माने। नै ओरैजायबो खोमसिथार, सिङाव दंबावो। नायनानै गोजोननाय मोन्दों आरोना, बिराद गोजोननाय मोन्दों। नुफेरैखौ नायनानै गोजोननाय मोनखायो। आरो नै ओरै दंबावो, नायजोबथारनोसै ना, नायजोबथारनोसै नै बेसेबां दङ। सानलांबाय था लोगोफोर, नोंथांमोना सानलांबाय थालाय मोनबेसे खथा दङ नै। आयौ बेयावबो हाबथारसै नै बेयाव सोर थायोमोन जा बेखौ मा बोरै मिथिबावो जों। ओंखाम ओंख्रिफोर संनाय जायोमोन नामा बेयाव नामा? माजोंबा बानायनायमोन आरो बे इथायाबो। नै जा गोरा। नै बेयावबा मा जायो नै, बाब जा मोजां। नै बेयाव सिमेन्ट मा होदोंमोनलाय बिसोरो? हा बायदि नुयोना, नै अन्थाइ फिसा फिसा अन्थाइ सेरेबफोर बायदि मोननायसै नै। सिमेन्टबोथ' दं बेफोर। नै इयाव माबाफोर जायोमोन नामा? बेयावबा मा टाइममोन नै नै बेथ' हाजों लिरनाय बायदिसो नै। हाजों लिरनाय बायदिसो ना। आरो नै खामसालि बायदि आरो बेना। नै माने माबा दङ, खामसालि बायदि नै। हाबजागोन। कालाकारफोरसो नैबे नङा, बे मानि दन्दरमोन? नै मानि खर'मोन नामा? गुदुं खुरदोंमोन दां बेयाव ना सिङाव।
ओमफ्राय बे बुस्थुआ बबेथिंबा ओंखारो बे जोब्बाय खोमा ओइ नैयाव बिराद मानसि नै नालाय नै नांनाय इन्जुराव नालाय नै बिराद मानसि इउज खालामो नै थांदोंमोन मारे थांदों नालाय नै बिराद नै गोदान नांनाय थांना नायदों हाबना नायदोंमोन 1765 ख्रीष्टाब्दआव लुफुंजानाय रंपुर नोगोरनि पाकानि थलाथल न'नि बैसोआ गासै 290 बोसोर जाबाय होननानै बुङो माने 290 years गोजाम होननानै बुङो आरोना लोगोफोर बेखौ लुफुंनाया दिनैसिम 290 years जाबाय आरो बे पाकानि थलाथल न'आ गासै 7 ताला 7 ताला आरो हानि सिङाव जोंना हानि सिङाव 3 ताला आरो हानि सायाव 4 ताला गासै 7 ताला जाबाय आरो हानि सिङाव मोनसे दन्दर दङ जाय दन्दरा माने लामा आरो बे लामाया नैबे थलाथल न'निफ्राय दिखौ दैमायाव ओंखारहैनाय लामा आरो बे सुथुरनिफ्राय रैखा मोननो थाखाय बेखौ आहम राजाया बे लामाखौ बानायदोंमोन आरो जाहाथे सुथुरा हरखाबै गाग्लोबनो हाया सुथुरनिफ्राय रैखा मोननो हायो गाग्लोबब्लाबो आरो बेवहाय जुदि सुथुरा हाबोब्लाबो बेयाव चक्रबायु मोनसे दंमोन आरो महाभारतआव जेरै चक्रबायु दंमोन थिग बेबायदिनो बेयावबो चक्रबायु दङ माने हाबबाथाय ओंखारनो रोङा बेयावनो माने सोरगिदिं गिदिंबाय थायोनो आरो बे सिङाव जों हाबनो मोनासै माने बेवहाय हाबनानै गोदो मानसि थैदों होननायखाय बेखौ बन्द खालामना दोनदों आरो बे दन्दराव हाबलांनाय बे सिंनि 3 ताला बिल्डिंआव हा सिंनि 3 ताला बिल्डिंआव हाबलांनाय लामाखौ बिष्णुदल नैबे जयसागर फुख्रि लोगोफोर जा गुवार गिदिरखा फुख्रियाबो